सानसे बेलासे नों रौथायाव मोनहैगोन नोंखौ रावबो हमथानो हाया मोनहैगोन मोनहैया मोनहैगोन नाथाय रौथायाव थांनो होननानै नों सोनाबा थांबाय थायोबा खुनु दिन रौथाखौ नों मोनहैनाय नङा दा जोंनि गथ'खौ जों डक्टर खालामनो नागिरदों इन्जिनियार खालामनो नागिरदों गतिके आंनि फिसा आं डक्टर खालामनो नागिरदोंलै ओइ ओइ सार्जन भाई आंनि फिसाखौ आं इन्जिनियार खालामनो नागिरदोंलै लंबाय थाबा बे जानाय नङा बेबो थानांगोन खालामनो नागिरदों होननायखौ बुंनांगोन नाथाय नोंनि मावनांगौ नोंनि प्रिपारेसनखौबो नोङो खालामनो नांगोन नङाबा मालाबाबो जानाय नङा आरो बे थांखिखौ आरो बे खामानिखौ जों माला मावनो गोसो जागोन जेब्ला जोंनियाव सेल्फ कन्फिडेन्स थायो आत्मविश्वासा थायो आंनि फिसाया जानो हायो आंनि फिसाखौ आं खालामनो हायो रावबो हमथानो हाया खालामथारगोनानो बे आत्मविश्वासा थानांगोन नाथाय बे आत्मविश्वास होननाय बुस्थुआ जोंनि बर' मानसिफोरनियाव खम दंनो मिथिबाय मुस्लिमफोरनियाव बारा दंनो बियो आत्मविश्वास ओइ नोंखौ दानलांबाथाय थबस्र' दानस'नो हायो बिसोरो जेबो मोना सेल्फ कन्फिडेन्स हागोनबा नोङो दानस'नो नोंनि सुथ्रखौ दाय मावनायखौ दानगोनलां दानगारगारगोनलां होननायावनो इनिफ्रायनो थाङा ओरैजाय मुस्लिमफ्रा दानगोन होननायनि सिगां कफ्रि थबस्र'गोरनाया आत्मविश्वास दा जोंनि बर' मानसि दाननांगौ होनना बुङाखै दे एग्जाम्पलसो दाङो दा बे आत्मविश्वासा जोंनि बर' मानसिफोरनियाव गैया दा आं मोनसे खोथाखौ होनगोन दा आं मबाइलनि खोथा होनदोंमोन बे मबाइलखौ जोङो सानफेरनोनो हायामोन नंगौ ना नोंथां मबाइल होननाय बुस्थुखौ जों खुनुदिन सानफेरनो हायामोन जेला जोङो गुवाहाटियाव बेरायनो थाङोमोन एखनब्ला जोङो साफा सानैखौ सिटि बासाव सेलफन फिसा पिथि पिथि पाथर होनना बुङो थारमाने रिंटना बेबायदि कट गानलायनाय टाइ गानलायनाय मानसिफोरखौ जोङो रायलायनाय खोनायोमोन रायलायग्रा मा बुस्थुलै बे मबाइललै मबाइल बा बिदि रायलाय जायो अ बा मा सरित बुस्थुलै बे बा बे बुस्थुखौ जों मोननांगौबाथ' आरो खेबबासो जन्म जाबावनांगोनलै बेबायदि सिन्था खालामदोंमोन जोङो साननोनो हाया बे बुस्थुखौ नाथाय जाय बुस्थुखौ जों साननोनो हाया जाय बुस्थुखौ मोनबा जोनोमनि उनावसो जों लानो हागोन जों मोनगोन होननानै सानदोंमोन बे बुस्थुआ मा जाबाय दा रायलायनो रोङि मानसिनावबो मबाइल दं दा वाच नायनो रोङि मानसिनावबो मबाइल दं दाउ फायखारनायावबो दं अमा फायखारनायावबो दङ बयनावबो मबाइल दं आखाइ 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 जाय बुस्थुखौ जोङो खुनु दिन मोननाय नङा जोङो मोनबा जोनोमनि उनाव नङाबा होननानै सानदोंमोन बे बुस्थुआ जोंनि आखायाव फैबाय दा आखाइ आखाइ दा आं बेखायनो बुंनाया नोंथांमोना साननो हागौ बहुदा आंनि फिसालाया बहा इन्जिनियार जानो आंनि फिसालाया बहा डक्टर जानो जागोन नों जायखौ सानाखै बेनो जागोन आरो बेनो जाबाय दं जोंनियाव नों सानै जों सानैयानो जाबाय दङ जायखौ जों कल्पना खालामनो हाया बेनो जाबाय दं थिग बेबायदिनो बे लाइमोनफ्रा नोंसोरो सेंग्राफ्रा फरायसाफ्रा नोंसोर जानो हायो आत्मविश्वास ला सेल्फ कन्फिडेन्सखौ ला मैया नों मा सानदोंमोन मैया नों मामोन बेखौ गासिबो बावगारजोब मैया नोङो सासे ड्राग्स एडिक्टेडमोन लामा सामा जौ लोंग्रामोन एबो गासिखौबो बावगारजोबनानै दिनैनिफ्रायनो जुदि सिन्ता खालामोब्ला I shall be a good man, good boy. आं सासे मोजां गथ' जानोसै आं सासे मोजां फरायसा जानोसै दिनैनिफ्राय बे थांखिखौ लानानै जुदि दिनैनिफ्रायनो जुदि नोंनि थांखिखौ होसोयोब्ला नोंसोरखौ रावबो हमथानो हाया दहाय आं सासे लोगोनि खोथा बुंदोंमोन बिरफुं मोसाहारि पुलिस अफिसार जाबाय होननाया बियो बयनिख्रुइबो दालसिनमोन बयनिख्रुइबो रोंसिनामोन बे गथ'आ बिरफुं मोसाहारि बिपुल मोसाहारि होननानै बुङो गामियाव बिरफुं मोसाहारि आंनि न' खाथिनि बे ओरैबायदि रोङामोन क्लास 5 हालागै बे गावनि नामखौ मोजाङै लिरनो रोङामोन इनिफ्राय ओरैबायदि गोमोथाव बे हरसेनि गेजेरावनो चेन्ज जादों सोलायदों बेसेबां रल नाम्बार 1 जायोमोन बिनिया रल नाम्बार लास्टआव 30 जन जायोबाथाय बेना 30 नाम्बाराव रल नाम्बारा बे गथ'आ हरसेनि गेजेराव चेन्ज जादों सोलायदों
आसरित मोनदों आंबो बियो रोल नाम्बार 2 जाफैदों क्लास 8 आव माबायाव क्लास 7 आव लास्ट जाय माने लास्ट रोल नाम्बाराव थायोमोन हरसेनि गेजेरावनो सोलायदों क्लास 7 निफ्राय जेला पास जाबाय आंखौ दानलांबाय दिबाय आरो इनि उनावहाय रोल नाम्बार 1 मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनाखै दे सेकेन्ड डिभिजन किन्तु बै समनि डिस्टिंक्शनजों समान क्वालिटि दं जोंनि क्लासावथ' सेकेन्ड डिभिजनानो माबा सासेल'खा आंबो थार्ड डिभिजननिसो सासेल'खा बियो साइन्सआव फरायबाय बिएससि जाबाय बिएससि पास जाखांनानै खेबसे इन्टारभिउ लिरबाय पुलिस अफिसारानो जाबाय हरसेनि गेजेरावनो सोलायदों बियो दा ओंखायनो आं होननाया नोंसोर दा मोनायावनो सोलायजोबनो हायो जुदि नोङो सिन्था खालामदोंबा नों मा जानो लुबैदों नोंनि भबिष्यतखौ सिन्ता खालाम हरैसे सेंग्राफ्रा सिख्लाफ्राबो सिन्ता खालाम दिबाय गोलावद्राय जाबाय नामा आं होनदोङो हरसेनि गेजेरावनो सोलायनो हायो चेन्ज जानो हायो गुस्लायनो हायो नोङो गोबां एग्जाम्पल दं आं बुंनाय बायदिया नाबो मिथिगोन रातुल होननाय दंमोन बे गोजाम रियाबारियाव जोङो फोरोंनाय गथ' जेबो रोंखाया बे गथ'आबो हरसेनि गेजेरावनो सोलायनानै एमए फरायबाय दंमोन मास्टार डिग्री फरायबाय दंमोन हरसेनि गेजेरावनो सोलायदों बेबो मानसिया मेट्रिक फेल जानांगौ गथ'आ फार्स्ट डिभिजन मोनदों हायार सेकेन्डारियाव फार्स्ट बिएआवबो फार्स्ट क्लास इनिफ्राय गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फरायदोंमोन बे समाव मासगावायाव बमा बेरदोंमोन मा मायथाइमोन आं बावबाय बे गथ'आ बेयाव थैदों बमायाव बेरनायाव हरसेनि गेजेरावनो सोलायदों बेबो आं बेखायनो बुंनाया लाइमोनफोरखौ नोङो मैया मामोन बेखौ बावदो यस नोङो देनद्राय जायोमोन बेखौ बावदो यस नोङो जौ लोंमोन बेखौ बावदो यस नोङो फाग्लामिमोन बेखौ बावदो आं दिनैनिफ्राय सोलायनोसै मोजां मानसि जानोसै मोजां फरायसा जानोसै मोजां गथ' जानोसै नों मा जानो थांखिखौल' लादो दानिया आरो बे थांखिखौल' होसोबाय था आं दहाय बुंनाया रौतायाव थांनो रौताखै थांबाय दा सानजाथिं नोङो मास्टार जानो नागिरदों प्रफेसार जानो नागिरदों येस आं मास्टार जानि होननानै फरायबाय था जेबो जादु मन्त्र गैया जेबो सर्टकाट गैया नों मास्टार जानायनि प्रफेसार जानायनि एडभकेट जानायनि आईएएस अफिसार एसएस अफिसार जानायनि जेबो सर्टकाट गैया जेबो जादु मन्त्र गैया जादु मन्त्रआ बेनोल' नों सानफ्रोमबो फराय गोसो होनानै फरायबायानो था बेनो जादु मन्त्रआ आरो बेलेग जादु मन्त्र गैया अब्ला नोंसोरखौ रावबो होबथानो हाया हमथानो हाया दा बिमा बिफाया आं बुंनायखायनो दा बिमा बिफायाबो बे थांखिखौ लानांगोन बिमा बिफायाबो सिन्था खालामबाय येस आंनि गथ'खौ आं ओरै खालामसै गथ'आबो सिन्था खालामबाय येस आं ओरै जानोसै येस मोननैजों लोगो नांबाय गथ' बिमा बिफा नों मा मावनो गोसो मावनो हायो दा आखाइ खबनो गोसो खब फारनैजों लोगो नांबाय नालाय खबजाबाय ना बेखौनो आङो बेखौ आखाइ फारसे खुलिनो हागोनबा बेखौ आखाइ फारसेजों खुलिनो हाया बेखौ खुलिनो गोनांबा आखाइ फारनै थ' नोङो गथ'आबो सिन्था खालामबाय डक्टर जानो बिमा बिफायाबो सिन्था खालामबाय आं डक्टर खालामनो येस होबथानो हाया बिसोरखौ गतिके नोंनि फिसा दिनै जौ फाग्लाबा दायनिगिरिया नोंनो बिमा बिफाया नोङो सिन्था खालामदों खोमा आइ मा जायो जाथों रखर खावा गथ' साला दा बेबायदि आरोखि आरो आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों दाथ' नैबे जोंना बाथौ धोरोमनि बै समावहाय जोंनि जायगायाव जोंनि आफामोना बिराद जौ फाग्लामोन जौ लोंना फैनानै हरनि 12ता 1टायाव दरजा बुफैनानै थाब खुलना होआबाथाय आइमोनखौ बुयोमोन गावबा गावनि हिन्जावखौ बुफैयोमोन दुम दाखाल आंनि बिफायाबो जौ फाग्लामोन जौ लोंनानै थैदों आंनि आफाया मास्टारमोन एलपि स्कुलनि
जेला आफानि दुम दाखाल सानफ्रामबो बेजों अखान्थि न'आव बे थाबानो न'आव सान्ति गैया बे जुदि सानसे न'निफ्राय ओंखारलांदोंबा ओरैबायदि सान्ति बे फैदोंबानो गैला जों न' सिङाव थोब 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 हाबखाजोबनानै थायो रावबो ओंखाराबो माथोबो होआ ओमफ्राय आइया दा ओंखाम खुरबाय जाफैदो होनबाय ना